आरोबाव हामबायदों बे मोजां समनि थाखाय साफ्रोमनोबो खनसेयैनो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै गोजोननाय बावहरनाय थाबाय। मोनसे सेसनाव खननै इसोरनि बाथ्रा खोनासंनाय बुंग्राफोरनि थाखायथ' जेबो नङा, मानोना सासेयानो बुङाखै, गुबुन सानै स्पिकार्सफोरा बुंदों। नाथाय खोनासंग्राफोरनि थाखायसो माबोरैहाय जागोनथाय बेसेबां आं खावलायदों एसे बोरैबा मोनलाङोब्ला हाया मोनलाङोब्ला मोखांफोरखौ एसे बोरैबा खालामोब्ला आं बुजिगोन आरो हानाय नंलादां होननानै। दा एसे नोंसोरबो नायबाय थानोसै आङो। जेयानो जाया मानो जों इसोरनि बाथ्रा फारसे थांनो। जों आंनो होनाय आइडिया जाबाय जेरेमियानिफ्राय। जेरेमिया जोङो सारिनि जोङो सैद'आवहाय दङ, जों थांफिननि बेवहाय। इसोरनि बाथ्राया बेवहाय मा बुंदों जों नायनो। ओइ जेरुसालेम, नोंनि दुस्थु गोसोखौ सुस्रादो, अब्लानो नोङो बासायजागोन। इसोरनि बे बाथ्राया जोंखौ आरोबाव खोथा बुंदोंसै। दहाय जोङो सावरायदोंमोन मानसिनि जि गोसो, बे गोसोआ इनायनो गाज्रि आरो बेखौ बाइबेला बुंदों। बे जों बुंना लानाय बाथ्रा नङा। अबसे जों गावबा गाव मोनथिगौ, जोंहाबो दं नालाय, मोनफा गोसो दं नालाय। जोंनि गोसोआ माबोरै बेखौ जों बयबो मोनथिगौ। आरो बे बाइबेलनि बुंनाय बाथ्राया सैथो नंगौना नङा? मानसिनि गोसोआनो गासैनिख्रुइबो गाज्रिसिन होननानै, गासैनिख्रुइबो थगायसुलासिन होननानै बुंनाय बाइबेलनि बे बाथ्राया, इसोरनि बाथ्राया सैथो नंगौना नङा? बेखौ जों गाव मोनथिगौ, मानोना जोंनाव गोसो दङ। जों बयहाबो मोनफा गोसो दङ। दा बे गोसोखौनो बुंदो सुस्रादो होननानै, मोजां खालामदो होननानै। जुदि जोङो जोंनि गोसोखौ सुस्रायाब्ला, मोजां खालामाब्ला, फोसाबाब्ला, इसोरनि बोराबनाया जोंनि सायाव फैगोन, इसोरनि बिसारा जोंनि सायाव फैगोन। बेखौ बियो इजराइलफोरखौ बुंदोंमोन, जेरुसालेमाव थानाय इजराइलफोरखौ बियो बुंदोंमोन सुस्रानो, गोसोखौ थिग खालामनो इसोरनि सिगाङाव। दा दहाय फुंबिलि समाव जों बेखौबो नायदोंमोन, माबोरै माजों जोङो जोंनि बे लेथ्रा गोसोखौ, जोंनि बे गाज्रि गोसोखौ माजों, जेनिफ्राय मा फैयो? सिथारज्लायनाया फैयो, जेनिफ्राय खावनाया फैयो, जेनिफ्राय गुबुनखौ मुगैनाया फैयो, जेनिफ्राय जिनाहारिया फैयो, जेनिफ्राय बलात्कारि खालामनाया फैयो। बे गोसोनिफ्राय फैयो, मानसिनि सिङावनिफ्राय फैयो थारमाने। दा बेबायदि लेथ्रा गोसोखौ माजों सुस्रानो, मा पावारजों सुस्रागोन, मा बोलोजों सुस्रागोन, मा सक्तिजों सुस्रागोन? बेनिखायनो मेथाइ लिरगिरिया बुंदों, व्हाट केन वाश अवे माय सिन? जोंनि पापखौ माजों जों मोजां खालामनो हागौ? जिसु ख्रिस्टनि थैजोंल' होननानै बुंदों। बाय द पावार अफ द ब्लाड अफ जिसास क्राइस्ट। जिसु ख्रिस्टनि। आरो जों दहाय बेखौ नायबाय, जुदि जोंनि गोसोआ थिग जानांगौब्ला रिजेनेरेट जानांगोन। जोङो जोनोमनिफ्रायनो लेथ्राखा, जोनोमनिफ्रायनो मैलाखा। बेखौ जोंनो गितमाला 51 पासावहाय बुंदों। गितफोरनि 50:5 जोङो बुंदों, जोङो उन्दैनिफ्रायनो लेथ्रा, जोनोमनिफ्रायनो लेथ्रा, गोरबोनिफ्रायनो मानसिया लेथ्रा, गोरबोनिफ्रायनो मानसिया गाज्रि। मानसिनि जि गोसो, बे गोसोआ जोनोमनिफ्रायनो, मानोना आदमा मावनाय, हावाया मावनाय बे पापा जों बयखौबो जेनेटिकेलि मा खालामखो? एफेक्ट खालामबाय। जों रावबो मोजां नङा, जोंनि गेजेराव रावबो मोजां गैया। बाइबेलाबोथ' बेखौनो बुंदों, सासेबो धोरोमनिया गैया, सासेबो मोजां गैया। बे बाथ्राखौ जोंनो बुंदों। आरो बेसे गनायजाथाव, बेसे गनायजाथाव। जों गावखौ मोनथिगौ जे जेसेबां दिन्थिब्ला नोङो, जेसेबां खालामब्ला नोङो, अब्लाबो नों गावखौ मोनथिगौ। आं जेसेबां दिन्थिब्ला, जेसेबां खालामब्ला, अब्लाबो आं गावखौ मोनथिगौ। बाइबेला बुंनाय बे बाथ्राया सैथो नंगौना नङा? सासेबो धोरोमनिया गैया, रावबो गैया, सासेबो गैया। रावनिबो गोसोआ साफा नङा इसोरनि सिगाङाव। बियो सुस्रा जानायखौ नांगौ, रिजेनेरेसन जोंनो नांगौ, सुस्रा जानाय, फोथार जानाय जोंनो नांगौ। माजों खालामगोन दायो बेखौ? अबेबा गोथार दैसा होनना बुंनाय दैसानि दैजों बियो सुस्रा जायो ने? जुदि जोंनि भारताव माखासे गोथार दैसाफोर दङ, गोथार दैसाफोर, जाय मुंफोरखौ आंखौ लानो होनाय जायाखै, लानो हाया दायो, आयेननि बेरेखा। आंनो गाइडलाइन्स हरनाय जादों, माखासे नाम लानो मोना आरो दाय जायो। ओमफ्राय दाय जानाय बाथ्राफोरखौ बुंलासै। जोंनि भारताव माखासे दैसाफोर दङ, बेफोराव दुगैयोब्ला गोथार जायो होननानै, पाप सुस्रा जायो होननानै बुङो।
जुदि गोथार जायोब्ला पाप सुरा जायोब्ला दुगैखांना फैनानै मानो बिसोरनि आखल आखुफ्रा सोलाया जुदि गोथार जाबायब्ला मानो गुबुनखौ गावखौ बायदि अननो हाया मानो गुबुननि मोजां खामानि मावनो हाया मानो गुबुननि थाखाय मोजांखौ साननो हाया मानो इनायखौल' सानो मानो गाज्रिखौल' मावो दैसाहा बे शक्तिया दङब्ला मानसिखौ रिजेनेरेट खालामनो हानाय गाज्रि मानसिखौ मोजां खालामनो हानाय बोलो दङब्ला आं सान्दों बेफोरो प्रेक्टिकेलि फोथायनायाव फोथायनो हायो नंखायखौबो फोथायनो हायो खिन्थु प्रेक्टिकेलि इम्पसिबल जानो हाथावै बाथ्राफोर बेफोरो जिया जाथावना नङा बेबायदि बाथ्राफोर नाथाय जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों मानसिया सोलायहोनाया जाथावना नंगौना नङा नायलाय जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों गाज्रि मानसिया मोजां जाहैनाय बाथ्राया नंगौना नङा आङो साफानि उनाव साफा मुं लानानै बुंनो हागोन बिथाङा जिसुखौ फोथायनायनि सिगां माब्रैमोन दिनै मा जाखो जिसुखौ फोथायनायनि उनाव जोंहा बाइबेलावबो एग्जाम्पल दङ जोङो मोनथिगौ सल जायखौ उनावहाय पल होननानै बुंदों बेथ' मानसि सिथारग्रासोमोन जिसुखौ फोथायग्राफोरखौ सिथारग्रामोन आरो बै दिनखालिबो बियो बेबायदि मानसिफोरखौनो खानानै लायनो थांदोंमोन जिसुखौ फोथायग्राफोरखौ नाथाय जि लामायाव बियो जिसुखौ लोगो मोनबाय खानानै लायनो थांबावनो हायाखिसै गावसो खाजाग्रा जाबाय जोबनानै दोननो लायनो थांदोंमोन गावसो गले गले जोबनानै दोनजाग्रा जाबाय सोलायनाय परिबर्तन दैसायाव दुगैनानै सोलायनाय आं नुवाखै जिसुखौ फोथायनानै सोलायनाय आं नुदों आरो बेबायदि गोबां दङ दाख्लै आं माबायावहाय दंमोन ओरैहाय मोनसे जुबिलियाव दङमोन जुबिलि ओरै सनितपुरावहाय बे जुबिलियाव सासे गुबुन फोथायनायनि मानसि जोंजों जिरायजाबनाय समाव बुंदों बिथाङा बे अरुणाचलनि जायफोरजों आं खामानियाव दङ दायो जायफोरजों आं खामानि मावो अरुणाचलनि निसि जातिफोरनि खोथा बुंदों निसिफोर बिथांमोना जिसु ख्रिस्टखौ मोननाया बारा गोबाव जायाखै जिसुखौ मोननाया बिथांमोना बारा गोबाव जायाखै जिसुखौ मोननायनि सिगां माबायदि मानसिमोन मिथिगौ बिथांमोना मानसिखौ दानखांनायनि उनावसो दानगोन होननानै बुङोमोन दानखांखाबाय फुथारखाबाय दानगोन होननानै बुङोमोन काटिम होनना बुङोमोन दानखांनानै बेबायदि रोखोमनि मानसिफोरमोन बिथांमोना आरो नैबे मानसिया बुंदों बिथांमोना जेब्ला जिसुखौ मोनाखैमोन ख्रिस्टियान जायाखैमोन होनना बुंदों बियो ख्रिस्टियान जायाखैमोन बै समाव निसिफोरा गिथावनामोन बिसोरखौ गिनो गोनांमोन जेब्लायबो सेखा लाखायो खिन्थु मा सोलायखो होननानै बुंदों आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो बै गुबुन फोथायनायनि सासे मानसिया बे खोथाखौ जोंनो बुंदों मा सोलायखो बिसोरो जिसुखौ मोननायनि उनाव नागाफोर बिथांमोना जेसेबांनो बांसिन खर' दानस'नो हायो बेसेबांनो बिथांमोना सनमान दङमोन जिसुखौ मोननायनि उनाव बिथांमोना मा जाखो नायदो बेसेबां मानसिफोरनि परित्राननि थाखाय खामानि मावग्रा मिज'फोर माबायदिमोन बिथांमोना जिसु ख्रिस्टखौ मोनखांनायनि उनाव मा जाखो बिथांमोना नायदो इन्डियायावनो बिथांमोना इसेबां खस्थ' हिल्सआव थायो नालाय जोंनि बायदि प्लेनाव नङा बेबायदि हायेनाव नङा बिथांमोननि थांना थानाया इनायनो गोब्राब इनायनो खस्थ' थांलाय फैलाय इनायनो खस्थ' नाथाय बिथांमोना भारतावनो एजुकेसनाव सेथि नैथि बिदि जानानै थायो केरेलाजों मिज'रामजों सेथि नैथि बिथांमोना जानानै थायो माया बे सोलायनायखौ लाबोखो जिसु ख्रिस्टखौ फोथायनाया बिथांमोननि गेजेराव सोलायनायखौ लाबोबाय आं बेखौसो नुनो मोनदों मानसिनि सोलायनाया जिसु ख्रिस्टनि गेजेरजों पसिबल दिनै नोंथाङा सानदोंब्ला नोंथांनि बे लेथ्रा गोसोआ नोंथांनि बे गाज्रि गोसोआ सोलायनांगौ होननानै बिनि मोनसेल' उपाया जाबाय नोंथाङा जिसु ख्रिस्टखौ फोथायोब्ला बियो जानो हाथाव नोंथाङा जिसु ख्रिस्टखौ नोंथाङा नोंथांनि हौवाया सोलायनांगौ होननानै सानदोंब्ला मोनसेल' उपाय नोंथांनि हौवाया लोङो जायो दावराव दावसि खालामो नोंथांनि गथ'आ न'खराव दावराव दावसि खालामो बिमा बिफाखौ अननो रोङा मान होनो रोङा जेब्लायबो गाज्रिखौ मावदों ड्राग्स लादों गान्जा सोबदों नोंथांनि गथ'आ सोलायनांगौ होननानै सानदोंब्ला जिसु ख्रिस्टखौ मोननांगोन बियो जिसु ख्रिस्टखौ मोनोबा सोलायो आंनि माखासे लोगोफोर दङ मणिपुरनि सासे दङ सिमरे होननाय सासे लोगो आंजों लोगोसे फरायजाबदोंमोन बिथाङा केरेलायावहाय बिथाङा जोंनो बुंदोंमोन गावनि सोमोन्दै हाइक' होदोंमोन गावनि बिसोर बिदा फंबाय साबा गाव न'आव फैयोब्ला मावजिया हाबना होयोब्ला जेरै एन्जरा थब्लं बार'नो गावनि साब्रै फंबायफोरा बारनखाजोबनांगौ बुला बुसि दाय नाङा जेबो दाय खालायनाङा जोला जोसि बुला बुसि बेबायदि धरननिमोन बिथाङा आरो बिथाङा गामियावबो असान्थि खालामोमोन बिफाया आर्मि दायो एक्स आर्मि जाबाय मोनसे बै समावहाय टेप होननानै बुङो जोङो टेप बे टेपखौ लानानै हरनि समाव गुबुनफ्रा उन्दुयोब्ला बियो दामख्रावनानै साहानिफ्राय खोलाहासिम थाबायोमोन आरो बेल' नङा बे थाबायनायल' नङा दामख्रावनानै
गामियाव हाल्ला खालामनाय दावराव दावसि खालामनाय बेल' नङा माखासे लोगोफोर लानानै सोरनिबा दाउ गग्रायाव थांनानै दाउ हमना लाबोनानै जाफैनाय बेफोरबायदि रावबो जेबो बुंनो हाया गियो बे धरनिमोन सानसेखालि माब्रैबा गोसो जानानै आरो मानसिफोरनि लोगोफोरनि लिंनायाव मोनसे माबायाव थांदों बियो बाइबेल केम्पआव थांदों आरो बेयाव बियो जिसुखौ मोननानै फैदों फैदिनखालि जेब्ला न'आव फैफाफिनो अब्लाना बिनि फंबायफोरा बेखौ नुबाय फैफाफिनबाय लोगो लोगो खारनजोबनो नागिरदोंमोन बे गाबबाय आरो गाबनानै बुंबाय आं सोलायबाय आं गोदान जाबाय आरो नोंसोर आंखौ सिगांनि नोंसोरनि बिदा बायदि साननांला आरो फैदिनखालि बियो सोलायदों बिनि फंबायफोरा उनाव आर्मि जाबाय बे आर्मिफोरा बेखौ फरायनायाव बाइबेल कलेजाव फरायनायाव सापर्ट खालामदों बेबायदि सोलायनाय फैयो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायाव आरो नोंथांमोनाबो बुंनो हागोन आंल' नङा नोंथांमोनाबो गोबां मानसिफोर मिथिगौ जायफोरा मामोन नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै मा जाखो जिसु ख्रिस्ट'नियाव सोलायनाय दङ जों बर'फोरखौ नाय जिसु ख्रिस्ट'खौ मोननायनि उनाव जायफोरा जिसुखौ मोनबाय जोंनि गेजेराव सोलायनाय दङ जों बेखौहाय नुनो मोनदों जाय जाथिया जिसु ख्रिस्ट'खौ मोनदों बे जाथिया जौगादों बेखौ जों नुनो मोनो जोंहा मोनसे मेथाइ दङ बर' हारि जोंलायनायावनो नायहरनै बे हादरफोरखौ नायहरनै बे जातिफोरखौ बे हारिफोरखौ जायफोरा सैथो इसोरखौ मोनदों जिसु ख्रिस्ट'खौ मोनदों बेयाव सान्थि दङ बेयाव जौगानाय दङ बे खोथाखौ बुंदों आं इंलेण्डआव थायोमोन माखासे बोसोरफोर थाबाय सम सम दाबो थांलाय फैलाय आं खालामो आं मिथिगौ गोबाङा सानो बेनिखायनो बुंनो नागिरो जायफोरा जारिमिननि जेबो गियान गैया जग्राफिनि जेबो गियान गैया बिथांमोना बुंनो नागिरो जिसु ख्रिस्ट'आलायनो इंलेण्डनिनो जिसु ख्रिस्ट'आलायनो आमेरिकानिनो बिसोर हिस्ट्रिनि जेबो गियान गैया बहा सारि जानाय जिसु ख्रिस्ट'आ आमेरिकायावनो बहा सारि जानाय जिसु ख्रिस्ट'आ इउरपआवनो इंलेण्डआवनो नङा एसियायाव जोंनि एसिया महादेशआव सारि जानाय जोंनि जिसुखौसो बिथांमोना लादों जाथिहा साफा साफा इसोर थानांगौ नामा बे आमेरिकानफोरा सासे थागौमोन जाथिहा साफा साफा इसोर थायो होननानै बुंनो थाङोब्ला बेयाव लजिक दङब्ला बै इंलेण्डनिफोरा थागौमोन बिसोरथ' बेसेबां सिगांनिफ्रायनो सिभिलाइज इंलेण्डनि मानसिफोरा मिथिगौ ने इंलेण्डआ फिसा हादर सानसेयावनो आं खोला जोबनायाव थायोमोन खोला जोबनाय इंलेण्डनिफ्राय सा जोबनाय इंलेण्डसिम गंसे स्पिड ट्रेनजों सानसेयावनो थुब्ला थांनो हायो जोंनिखौ नों डिब्रुगड़निफ्राय थां कन्याकुमारिसिम सानथाम हर थां भारतआ बेबायदि गिदिर इंलेण्डआ फिसा पपुलेसन सुबुं अनजिमा गोबां खम इंलेण्डआव माब्लाबा गोलाव लामायाव ट्रेनाव हारसिं जायो बासाव हारसिं जायो माब्लाबा जोंनाव नाय नोङो गंफ्रोम फ्लाइटआव मानसि गंफ्रोम ट्रेनाव मानसि जिरायनो जायगा थाबावा गंफ्रोम बासाव नों नाय बेबायदि फिसा हादरा बुहुमखौनो माबोरै कन्ट्रल खालामदोंमोन 1600निफ्राय नों ला 1600 ला भारतआव हाबफैजेननायखौ ब्रिटिशफोरनि इस्ट इन्डिया कम्पानिनि इस्टाब्लिशमेन्टआ 1600आव जादों अब्ला 16, 17, 18, 1947आव खैस' बोसोर प्राय 400 बोसोर आरो बै समावथ' भारतआ देरसिनमोन बांलादेशजों लोगोसे दङमोन पाकिस्तानजों लोगोसे दङमोन मा दंमोन गिदिरसिनमोन अब्लाबो इसेबां फिसा हादरा इसेबांखिनि फिसा सुबुं अनजिमानि मानसिफोरा भारतखौल' नङा एसियानि गोबां हादरफोरखौ आफ्रिकानि गोबां हादरफोरखौ आमेरिकानि गोबां हादरफोरखौ इउरपनि गोबां हादरफोरखौ बिथांमोना गावसोरनि सिङाव लाबोनो हादोंमोन माबोरै जानाय जिसुखौ मोननायनि उनाव जि सोलायनाय बिसोरनि गेजेराव फैबायना बे सोलायनायखौ बुहुमा सोमोनांनो गोनां जानाय फिसा दिनैबो खम बिथांमोननि सुबुं अनजिमाया अब्लाबो इसोरा बिथांमोनखौ बे सोलायनायखौ बिथांमोननो होदोंमोन बे सोलायनायखौ जेब्ला बिथांमोना सैथो इसोरखौ सिनायदों बर'फ्राबो आं गथायो जेब्ला सैथो इसोरखौ सिनायगोन खुलुमनो रोंगोन सिबिनो रोंगोन इसोरा बर'फोरखौबो बिदि दैखांनो हाग्रा इसोर हायोथ' बियो खालामदोंथ' बियो नाय ख्रिस्टियान हादोरफोरखौ नाय बबे ख्रिस्टियान हादोरा गाहायाव दङ नाय जों एसे खर' बाहायनानै सानोब्ला जों बेखौ मोनदाङो बयबो मोनथियो जों बेखौ ओंखाय जिसु ख्रिस्ट'नियाव सोलायनाय दङ सोलायनाया बेनिफ्रायसो फैगोन जिसुखौ मिथिनायनिफ्रायसो फैगोन जोंनि गाज्रि गोसोआ लेथ्रा गोसोआ गोजान जागोन जेब्ला जोङो जिसुखौ मोनथिगोन ओंखाय गोसो सुस्रादो गोसोखौ जिसुनि गेजेरजोंसो बेयो जागोन जिसुखौ फोथायनायनि गेजेरजों बे जागोन सुस्रानाया
नैथि जोङो सुस्रानाया माजों जायो जों नायनो इसोरनि बाथ्रा बिनि गेजेरजों सुस्रानाया जायो जिसुआ बुंदोंमोन बे बाथ्राखौ जोङो जहननि 15:3 जों फरायो बेयावहाय ओरैनानै बुंदों आं नोंसोरनो फोरोंनाय बाथ्राफोरजों नोंसोरो फोसाबजाखाबाय फोसाबदो गोसोखौ सुस्रादो गोसोखौ माजों सुस्रागोन रिजेनेरेशन माजों जागोन गोदान गोसो बहानिफ्राय मोनगोन जोङो इसोरनिफ्राय मोनगोन जिसुखौ फोथायनायनि गेजेरजों मोनगोन जिसुनि बुलिनि खामानिया जोंनि गोसोखौ फोथारगोन जोंनि गोसोखौ उद्रायगोन जोंनो गोग्गो मोजां गोसो होगोन बे मोनसे नाम्बार 2 मा बुंदों जिसुआ जिसुनि फोरोंनाय बाथ्राफोरा मा जागोन जोंखौ फोथारगोन जोंखौ गोथार खालामगोन बिनि फोरोंनाय बाथ्राफोरा बे मोनसे मोननैल' जोंनो गोदान गोसो नांगौब्ला जोंनो गोग्गो गोसो नांगौब्ला जिसुखौ फोथायनायनि गेजेरजों बे जायो इसोरनि बाथ्रानि फोसाबनायनि गेजेरजों बे जायो इसोरनि बाथ्राया बोलोग्रा नामनो पावारफुल बियो मा खालामो फारनै गोबौ थुंग्रि जों समान बियो बे गियान बिखा सोरखिलांनो हाग्रा पावारफुल बियो होननानै बुंदों इसोरनि जि बाथ्रा अबसे मानसिनि बाथ्रायावबो बोलो दङना गैया मानसिनि बाथ्रायाव सोरखौबा दुखु होनो हानाय दङना गैया सोरखौबा सोगाबनो हानाय सोरखौबा मिनिहोनो हानाय बाथ्रायावनो बोलो दङ सोरखौबा जौगाहोनो हानाय सोरखौबा फाहायना दोननो हानाय मानसिनि बाथ्रायावबो बोलो दङ अब्ला मानसिनि बाथ्रायावनो बोलो दङब्ला इसोरनि बाथ्रायाव आरो मा बोलो दङ नायदो इसोरनि बाथ्रायाव मा बोलो थागोन ओरैनो दाउ जानांबा दाउ जायाखैथ' बोलो दङ पावार स्रां जा ओरैनो स्रां जायाखैथ' पावार जोंथ' बुंनो हाया जोंथ' जेबो जाया लाजार सिखां सेवखानाय मोनामखानाय जायखौ खेवनो बादोंमोन जाय फांथेनाय मांखलनि दरखौ खेवनानै होनो बानाय मोनदोंमोन मोनामजोबगोन खाथि खालानिफ्राय उसुबिदा मोनगोन होनना बुंदोंमोन बिब'मोना जिसुआ बुंबाय लाजार सिखारबो हबखानाय मोनामखानाय सेवखानाय बे लाजारा जिसुनि फंसे बाथ्रायाव ओंखारबोनो गोनां जादों पावार इसोरनि बाथ्रायाव आरो बियो सोलायनो हायो नायदो मा बुंदों बियो खोमसिमोन स्रां जाना बुंबाय सोलायबाय दा स्राङाव दैमोन हा जाना बुंबाय सोलायबाय दा सोलायनाय इसोरनि बाथ्रायाव सोलायनो हानाय पावार दङ बोलो दङ बे इसोरनि बाथ्रायाव बे इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जों मा जानो हायो सोलायनो हायो इसोरनि बाथ्रानि गेजेरजों नाथाय मा इसोरनि बाथ्राखौ जों मा खालामनांगोन जिसुआ बुंनाय खोनासं जहननि 14 नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि हुकुमफोरखौ मानिगोन 21 जायहा आंनि हुकुमफोरखौ फालियो बिनो आंखौ अनग्राया जिसुआ बुंबाय जायहा आंखौ अनो बियो आंनि फोरोंनायखौ लागोन 24 जायहा आंखौ अना बियो आंनि फोरोंनायखौ लानाय नङा जोंहा रेभारेन्ड बिथाङा बुंलांबाय जोङो माजोंसो बासायजादों अनुग्रह ग्रेस जोंनि बासायजानाया माजों अकल अनुग्रहनि गेजेरजों ग्रेसनि गेजेरजों दयानि गेजेरजों जोंनि बासायजानाया आरो बेयो बिब्लिकेलि राइट जों बासायजानो थाखाय जेबो मावनो हाया खारन जोंनि गोसोआनो थिग नंखाया माब्रै जों मा मावगोन मानसिया जोंनि मोनफ्रोमबो मावनाय दांनाया इसोरनि सिगाङाव बुंदों बे सुवा नांनाय इसेफोरबादि इसोरनि थाखाय नों जेसेबां माव बियो नोंखौ बासायनो हानाय बेयाव बोलो जेबो गैया बेवहाय इसोरनि जे अनुग्रह बे अनुग्रहआसो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंखौ बासायदों नोंखौ बासायदों बेबायदि होननानै नाथाय बेबायदि होननानै माखासे मानसिफ्रा फोरोंनो नागिरदों जोङो मावनानै बासायजानायखौ मोनखायाखै आयेनखौ फालिनानै जोङो बासायजानायखौ मोनखायाखै बासायजानायनि उनावबो जों हाखाया हुकुमफोरखौ मानिनो जों हाखाया हुकुमखौ मानिनायनि गेजेरजों आयेनखौ मानिनायनि गेजेरजों जोङो परित्रान मोनाखै मानिनो गोनांबो गैया नैबे रोखोमनि फोरोंनाय जोंनि गेजेराव
खोनानो मोनगोन नोंथांमोना माब्लाबा जोंखौ हुकुमखौ आयेनफोरखौ मानिनानै जों बासायजानायखौ मोनाखै नङा अनुग्रहनि गेजेरजों जों ग्रेसनि गेजेरजों जों मोनदों बेनिखायनो जों मानसिया हाखाया इसोरा मिथिखागौ मानसिया आयेनखौ मानिनो हाया बेनिखायनो जिसु ख्रिस्टखौ जों होनो गोनां जाबाय बासायजानायखौ मोननायनि उनावबो जों हाया जों मा मावो बेयो जोंनि गोसो मानसिया दुरबलखा इसोरनि मोजां फोरोंनायफोरखौ लानो हाखाया मानिनो हाखाया जोङो बेबायदि होननानै फोरोंनाय माब्लाबा नोंथांमोना खोनानो मोनगोन बे सैथो नङा जिसुआ मानो गले गले बुंदों आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि हुकुमखौ मानिगोन आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि फोरोंनायफोरखौ मानिगोन आंखौ जाया अनो बियो आंनि फोरोंनायफोरखौ मानियो जाय आंखौ अना बियो आंनि फोरोंनायफोरखौ लानाय नङा नोंथाङा जे इसोरखौ अनो जिसुखौ अनो बियो बहा प्रकाश जायो नोंनि बेखौ मानिनायावहाय नोङो सोरखौबा अनोबा बेखौ मानिनो लुबैयोना सोरखौबा मोजां मोनोब्ला अनोब्ला मानिनो लुबैयो ना मानिनो लुबैयो स्पेशेलि सेंग्रा सिख्लाफोरनि खोथायाव जा मानियो बेहा ना जा मानियो थांनाङा होनबा थाङा लानाङा होनबा लाया गाननाङा होनबा गाना अनो जे बे मा बुङो बेखौनो मानिजोबनो हायो आरो बिमानिखौबा खोनासङा बिफानिखौबा खोनासङा बैखौ अनो जे बेनिखायनो बेनिखौबा लाजोबनाङो आरो लायाब्ला समायसाबो जायो जे लायाब्ला समयसा जायो उन्दुनो हायैनि समयसा जायो जानो सुखुयैनि समयसा जायो बेबायदि आरो अनोब्ला मानिनो गोसो जायो अननायनिफ्राय फैयो मानिनो लुबैनाया जिसुखौ मानिनो लुबैनाया जोंनि बेखौ अननायनिफ्राय फैयो मानो अनो जों बेखौ बाइबेला बुङो जोङो अनो बेयो मानो अनो जों अनो बेवहाय नङा बेयो जोंखौ अनग्रोनायखाय बिनि अननायखौ बुजि मोननानै जों मा बेखौ मानिनो गोसो जानाया जोंनियाव फैयो आरो जिसुखौ मानिनो गोसो जानाया बबेनिफ्राय फैयो बिनि अननायखौ बुजिनायनिफ्राय बा बियो जोंखौ इसेबां अनबाय जों आंनि थाखाय जोंनि होननानै खालामनाङा आंनि होननानै सान आंनि थाखाय आं बायदिनि थाखाय जोंनि नामबा जोंहा एसे जेनेरेल जायो सासे बाइबेल पन्डिता बुंदों संसाराव नोंल' मोनब्लाबो नोंनि थाखायब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ थैगौ मोनदों रावबो सासेबो गैलामोनब्लाबो नोंल'सो मोनब्ला नोंनि थाखायब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ थैगौमोन बेखौ बाइबेला सासे बाइबेल पन्डिता जोंनो थाखाय बुंदों थारमाने जों नङा नोंनो जिसु ख्रिस्ट'नि नोजोराव इसोरनि नोजोराव बेसेन गोसा नोंनो इसोरनि अननायनि अबजेक्ट मोनसे बेवहाय बियो जों आंनि थाखाय मा मावफैनायलाय आंनि थाखाय इसेबां खासि बियो थैबाय अब्ला आंनि थाखाय जाया इसेबां अननायनि गेदेर खामानि मावबाय बेखौ आं अनफिननो रोंनांगौना रोङा आं अनफिननो नांगौना नाङा बिनि अननाया आंखौ बेखौ अननो बुङो थारमाने बिनि आंनि थाखाय अननाया आंखौ बेखौ अननो फोरोङो थारमाने इसोरखौ अननो फोरोङो बे अननाया बहा नुजायोनो नोंथाङा जे इसोरखौ अनो बेयो बहा नुजागोन बेखौ मानिनाया जिसुनि हुकुमफोरखौ जिसुआ बेखौनो बुंनाय थां नोंसोर गासै संसाराव थांनानै मा खालामनांगौनो बे गाहाम रादाबखौ फोसावहैथां गाहाम रादाबखौ जेब्ला बिथांमोना फोथायनानै आंनि सेला जागोन बिथांमोनखौ बिफा फिसा गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो बाप्तिस्मा होनायाव जोबा बिनि उनाव जिसुआ मोनसे हुकुम होबावदों आरो आं नोंसोरनो फोरोंनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ बिसोरनो फालिनो फोरों बे दङ जों जेब्ला जिसुखौ फोथायो गाहाम रादाबखौ खोनानानै बिनि सेला जायो बाप्तिस्मा लायो बिनि उनाव जोंहा फोरोंजानो गोनां मा फोरोंजानो गोनां दङ जिसुआ होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो फोरोंजानो गोनां जोंहा दङ बा फोरोंनो गोनां जोंहा दङ जायफोरा जिसुखौ गोदानै नाजावदों जिसुनियाव गोदानै फैदों बिथांमोनखौ फोरोंनो गोनां दङ जिसुआ होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो फोरोंनो गोनां जोंहा दङ मानिना इसोरनि बाथ्राखौ मानिनायनि गेजेरजों बेसे मोजां बाथ्राफोर दङ बे बाइबेला बेसे मोजां बाथ्राफोर दङ बेयाव सिखाव दाखाव होननानै बुंदों बेखौ मानियोब्ला संसाराव सिखाव जागोन ने जानायानो नङा मानसि दासिथार होननानै बुंदों जोंनो सिलायनांगौ जागोन ने इसोरनि बाथ्राखौ मानियोब्ला दिनै इन्डिया गभर्नमेन्टआ आर्मसनि थाखाय बे गावग्राफोरनि थाखाय बेसेबां क्रर थाखा खरस खालामनो गोनां जादों प्रयजन जागौमोन ने दिनै मा मानसिनि सिकिउरिटिनि थाखाय इसेबांखिनि अस्त्रफोरखौ बानायनाय जादों क्रर थाखा खरस खालामनानै सोरखौ फोजोबस्रांदों सोरनिबा सिकिउरिटिनि थाखाय सोरखौबा फोजोबस्रांनाय नङा होनबा
गोबां दिनै बुहुमनि हादरफ्रा निउक्लियार पावार दंसै बे गासैबो मानसिखौ फोजोबस्रांनायनि जिनिसफोर मानसिनि जि एक्जिस्टेन्स बुहुमाव मानसिनि जि थांना थानाय बे थांना थानाया गिथावना बे पावारफोरनि थाखाय निउक्लियार जेब्ला नागासाकी आरो हिर'शिमायाव गारनाय जाबाय वर्ल्ड वारावहाय जायहा बेखौ बानायदों बेबो इसेबांखिनि जे शक्तिशालि जागोन बेखौ सानाखैमोन बिनि इम्पेक्टआ दासिमबो दङ नागासाकी हिर'शिमायाव दासिमबो मोजां जन्म जाया दासिमबो मोजां मानसि जन्म जाया दासिमबो मोजां माबा गैया बेयाव थासारि मोनसे गैया मोनसे मोजां इनभाइरनमेन्ट गैया दासिमबो मा पावारफुल आरो बेबायदिखौ जोङो बानायनानै लादों हादोर बयबो लादों सोरखौ फोजोबस्रांनो मानसिखौ फोजोबस्रांनो नाथाय इसोरनि बाथ्राया बुंनाय बायदि मानसि दा सिथारनायखौ जों बयबो मानिनो हानायमोनब्ला गनायनो हानायमोनब्ला गुबुनखौ गावखौ बायदि अन मा मोजां फोरोंनाय नायलाय बियो गुबुनखौ गावखौ बायदि अनोब्ला बियो मा खालामनो हानाय नङा सिथारनो हानाय नङा बाइबेलावथ' बुंदों जोङो रमियानि 13:10 पदआवहाय नोङो जेब्ला गुबुनखौ गावखौ बायदि अनगोन बिनि नोङो इनाय खालामनो हानाय नङा रावखौबो सिथारनो हानाय नङा रावनिबो खावनो हानाय नङा रावनिबो गाज्रि नों मावनो हानाय नङा इसिबां मोजां फोरोंनाय बेवहाय दङ इसिबां मोजां फोरोंनाय दा बेखौ मानियैयाव मा जों जेब्ला इसोरनि बे बाथ्रानि जि फोरोंनाय बे फोरोंनायखौ जेब्ला जों मानिया सोरहा खहा जायहा फोरोंनो बेहा खहा ना जाया जोंहा खहा हमनानै ला इसोरा बुंनो जिनाहारि दाखालाम नों जिनाहारि खालामबाय थायोब्ला नों खहाया नोंनि ना इसोरनि जायहा बे आयेनखौ बे हुकुमखौ जोंनो फोरोंदों बे मोजांखौ जोंनो फोरोंदों बिनि खहा जायोना नोंनि खहा जायो जोंथ' सानो जेबो जाया जों सानो जेबो जाया मानिनाय आरो मानिनायाव जेबो खहा गैया जोंहा जोंथ' बिदि सानो इसोरा मा खहा दङ नोंनि इसोरनि हुकुमखौ मानिनाय आरो मानिनायाव नोंनि इसोरनि बाथ्रानि मोजां फोरोंनायखौ मानिनाय आरो मानिनायाव खहाया सोरनि नोंनि ना इसोरनि मा नों मानियाबा इसोरा इसोर नङि जालांबाय थागोन इसोरा फिसा जालांबाय थागोन जों मानियाबा नङा जों रावबो गैयिनि सिगां बे इसोरमोन गासैबो जोबनायनि उनावबो बेयो इसोर जानानै थाबाय थागोन जोंनि मानिनाय मानिया इसोरखौ फिसा इसोर गेदेर इसोर खालामा जेब्ला जों मानिनो हाया इसोरनि मोजां फोरोंनायफोरखौ इसोरनि मोजां हुकुमफोरखौ जेब्ला जों मानिनो हाया खहाया इसोरनि जाया जोंनिसो जायो मानसिनिसो जायो आरो मानसिया जादों बेनि खहा नाय जिनाहारि दा खालामनानै बुंदों जों खालामदों मा जादों न'खरफोरा असान्थि जादों इसोराथ' जेबो जायाखै दा गथ'फोरा गोदाव सोराव जादों आं दाख्लै मोनसे न'खराव दङमोन हिनजावा फोथायजाथाव नङा गुबुन हौवाफोरजों एफायार्स दङ गथ' उन्दै दङ 5 बोसोरसोनि हिनजावा न'आव खारना थाहैबाय हौवाया लायनो थाङो फैफिना न'आव फैनानै सुसाइड जाफैबाय हौवाया आंनि सेराव दङमोन अराव जिरायनानै बे गथ'आ 5 बोसोरसोनि गथ' जायजों हन्ले जानानै दांलायनाय जायोमोन बेजोंनो खारलांबाय फैनायनि उनाव गथ'आ दायो बिफाबो गैला बिमाबो गैला खहा सोरा जादों इसोरनि बाथ्राखौ मानियाव खहा सोरा जादों समायसा सोरा जादों मानसिया जादों जोंहा जादों जोंनि न'खरफ्रा असान्थि जादों जोंनि समाजा गुबुंले जादों बेबायदि बिमा गैयि बिफा गैयि अनेक गथ'फोर ओंखारबोगोन सोर मोजांखौ फोरोंगोन बिसोरनो सोर दायित्व लागोन मोजांखौ फोरोंनायनि बिबान सोर लागोन सोर जोथोन लागोन दा बिमा गैला आंनि गोसोआव गाबनानै गोसोआ खामग्लिनानै बेखौल' आं बुंबाय थाबाय बिफाया एटलिस्ट बे गथ'नि थाखाय गोथाङै थानायमोनब्ला सासेथ' थागौमोन बेखौ अननो सासेथ' थागौमोन मानो इसिबां सानथावै गिदानथ' खालामखो मानो इसिबां फोसाबजाफिनि गोरोन्थि खालामखो बेखौल' आं बुंबाय थाबाय समायसा इसोरा जाया मानोना इसोरनि मोनफ्रोमबो मोजां हुकुमफोरा नोंखौ अननानै आंखौ अननानै जोंखौ अननानैसो जे जोंहा मोजां जायो जे जों सान्थि जायो बेसे मोजां बुंदों नोंनि जोहोलाव समाव हाबा खालामना लानाय हिनजावजों सन्तुष्ट जा मानिनो हायोब्ला समायसा जागोन ने नोंनि सिख्ला समाव हाबा खालामना लानाय नोंनि हौवाजों सन्तुष्ट जानानै संसार जा बाइबेला फोरोंदों बे मोजां बाथ्राफोरखौ फोरोंनायाव जोंखौ हमथादों बिसिमलाफोर बेसेबां नोंथांमोननि लिडारफ्रा सैनांदों मिथिगौ गले गले पुलिस स्टेसनाव लांनांगौ फोरोंनाङा बे मोजां बाथ्राखौ
संसारा इसोरनि बाथ्राखौ रेजेक्ट खालामदों बिनि फिथाइखौ नाय फोरोंनो नाङा जों मा फोरोंदों गुबुनखौ गावखौ बायदि अननानैसो फोरोंदों जों मा फोरोंदों गावनि गथ' नागारना खारनाङा गावनि हौवा नागारना खारनाङा गावनि हिनजाव नागारना खारनाङा जोंनि समाजा गुबुंले जालांगोन बेखौसो फोरोंदों जों मा फोरोंदों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ ड्राग्स लानाङा ड्राग्सजों गाज्रि जायो फरायनो हायि जायो होननानैसो फोरोंदों बेखौ फोरोंनाङा बेखौ फोरोंनो थांनायाव पुलिस स्टेसनाव नोंथाङा गले गले आंनि एड्रेस लानानै थांनांगौ पारमिसन लाहैनांगौ आंबो ख्रिस्टियानफोरखौल' फोरोङा थांनाय बोसोराव आं बैसागुनि प्रग्रामाव सासे गाहाय बुंथिगिरि हिसाबै फैदोंमोन आं फोरोंफैदों बिसोरनि सेंग्रा सिख्लाफोरखौ फोरोंदोंमोन बिसोरनि बिमाफोरखौ फोरोंदोंमोन ख्रिस्टियानफोरनि गेजेरावल' फोरोङा दाख्लैसो आङो थांनाय बोसोराव जोबनायथिं सिजौ एकाडेमियाव आं फैदोंमोन स्टुडेन्टफोर आरो गार्जेनफोरखौ मटिभेसन स्पिच होनो थाखाय आं फैदोंमोन ख्रिस्टियानफोरखौल'थ' आं फोरोङाखै जोंनि अननाया अकल गावनि धर्मनि थाखाय नङा गावनि धोरोमनि मानसिफोरनि थाखाय नङा जोंनो जिसुआ आंनि जिसुआ मा फोरोंदों नोंनि सुथुरखौ अन आंनो आंनि जिसुआ फोरोंनाया बिसोर बे मोजांखौ फोरोंनो हायाखै बे मोजांखौ फोरोंनायाव जोंखौ हमथादों दोनै बे मोजांखौ प्रसार खालामनायाव जोंखौ हमथादों दोनै नाय बिनि फिथाइखौ जों मा असान्ति जादों जों इसोरनि बाथ्राखौ रेजेक्ट खालाम बिनि फिथाइखौ जों जानो गोनां जागोन इसोरा नङा इसोरा जेबो खहा जाया इसोरनि बाथ्राखौ मानिनायनि गेजेरजोंसो मोनसे समाजा सिभिलाइज जायो इसोरनि बाथ्राखौ मानिनायनि गेजेरजोंसो मोनसे समाजा सोद्रोम जायो सोद्रोमथिया इसोरनि बाथ्रानिफ्रायसो फैयो कारन बे मानसिखौ दानायखाय मानसिया मा माखौ मानियोब्ला मानसिया मोजां मोनसे समाज जागोन बे बानायना होदों इसोरा बेखौ मानिनो हानाय जों मानियाखै जोंहा समस्या जादों इसोरा नङा बेनिखायनो जों नायनो जोंनि गोसोआथ' ओरैनोबाबो गाज्रि बेयावनो आरो जोङो गाज्रिखौसो जों सानोब्ला गाज्रिखौसो जों मावोब्ला जों गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगोन बेनिखायनो जोंनि इसोरनि बाथ्राखौ मानिनो गोसो गैयै बे गोसोखौ मा खालामनांगोन जोङो कन्ट्रल खालामनानै इसोरनि बाथ्राखौ मानिनो जों गावखौ बाध्य खालामनांगौ इसोरनि बाथ्राखौ नाय इसोरनि बाथ्राखौ रेजेक्ट खालामनायनि जि फिथाइ बे फिथाइया मोजां जानाय नङा जोंनि गेजेरावहाय जों ख्रिस्टियानफोरा जिसुखौ अनो होननानै बुंनो हायोना जेब्ला जोङो इसोरखौ मानियो जों नायनो प्रथम जहनावहाय जों थांनि 1 जहन 2-3 जोङो इसोरनि हुकुमफोरखौ मानियोब्ला जोङो बेखौ मिथिबाय होननानै थाल्लै बुंनो हायो खोनासं जोङो इसोरनि हुकुमफोरखौ मानियोब्ला जोङो बेखौ मिथिबाय होननानै सोरखौ मिथिबाय जिसुखौ मिथिबाय होननानै थाल्लै बुंनो हायो जों माब्ला थाल्लै बुंनो हायो जों जिसुखौ मिथिबाय होननानै जों ख्रिस्टियान होननानै माब्ला जों थाल्लै बुंनो हायो जोङो बिनि हुकुमफोरखौ मानिग्राब्ला इसोरनि हुकुमफोरखौ जायफोरा मानियो बिसोर थाल्लै माने रोखायै क्लियारलि बुंनो हायो आं जिसुखौ मिथिबाय अब्ला मानिग्रा हाया आरो थाल्लै बुंनो रोखायै बुंनो जायफोरा मानियाखै बिनि बुंनाय बिनि फोरोंनायफोरखौ मानियाखै बिसोर बुंनो हाया सोलायनाया इसोरनि बाथ्राखौ मानिनायनिफ्रायसो फैगोन जोंनि गेजेरावहाय बेखौनोथ' बुंदों जोंनो जों जेब्ला गितमालायाव जों थाङो गितमालानि 119आवहाय ना गावनि आखलखौ माबोरै फोसाबनो सेंग्रा सिख्लाफ्रा सेंग्रा समाव सिख्ला समावहाय बिथांमोननि बे लाइमोन बैसोआव गावसोरनि आखल आखुखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बायदि साबधान जाब्लासो सोरनि इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जाब्ला हायो नङाबा हाया सेंग्रा समाव सिख्ला समाव गावखौ गोथार लाखिनो गोग्गो लाखिनो हाया गोब्राब किन्तु जाय सेंग्राया जाय सिख्लाया इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जागोन साबधान माने मा इसोरनि बाथ्रा बायदि सांग्रां जानानै गावखौ हमथागोन गावनि गोसो बायदि गावखौ हगारसारना होनाय नङा नाथाय इसोरनि बाथ्रा बायदि मावनो इसोरनि बाथ्राखौ मानिनो साबधान माने बे इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानाय मावनो मानिनो जेब्ला हागोन अब्लाना बिसोर गावखौ गोग्गो लाखिनो हागोन एसेबां लेथ्रा संसारा एसेबां गाज्रि संसारा दिनै बेबायदि लेथ्रा संसाराव गावखौ गोग्गो लाखिनायनि मोनसे उपाया मा बेबायदि लेथ्रा गाज्रि संसाराव गावखौ सिखोन साखोनै लाखिनाय दहाय जोंहा रेभारेन्डआ बुंलांबाय खुसिया हाब्रुनि गेजेराव खुसियानि बाथ्रा बुंबाय बिनि मोनसेल' उपाया बे लेथ्रा संसाराव गोग्गो जिउ नोंनो नांगौब्ला नाजावजाथाव गनायजाथाव इसोरजों नाजावजाथाव मानसिफोरजों गनायजाथाव बे जिबनखौ नांगौब्ला इसोरनि बाथ्रायासो बेबायदि लाइफखौ होनो हायो होनना बुंदों इसोरनि बाथ्रायासो बे जिबनखौ होनो हायो इसोरजोंबो नाजावजाथाव बाख्नायजाथाव मानसिफोरजों गनायजाथाव दिनै गोबां जोंनि आखल आखुफ्रा गनायजाथाव नङा नाजावजाथाव नङा रायज्लायजाथाव नङा
जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरनि जिबनफोरा लाजिथाव बुंजाथावना नङा नाथाय बेबायदि संसारावबो गोग्गो जिबन जोंनो माया होयो इसोरनि बाथ्रानि बोलोआ बेनिखायनो जोङो बुंदों जोंनो बेयावहायनो जेब्ला जोङो 11आव नायो जोंनो बुंदोंनाय आङो नोंनि आयेनखौ गावनि गोसोआव आवथायनानै लाबाय आयेनखौ माने इसोरनि बाथ्राखौ बुंदों नोंनि जि बाथ्राफोर बे बाथ्राफोरखौ आंनि गोसोआव आवथायनानै लाबाय मानो आवथायनानै लाखोनो बिनि गाहायाव बुंदों मानोना आंनि नोजोरा बेनो आंनि जि इन्टेनसन नोंनि बाथ्राखौ गावनि गोसोआव आवथायनानै लानायनि जि कारन बे कारना मा आङो नोंनि जेंना फाप दाखालामथों आङो जे फाप खामानिफोर मावफ्लाङा आं जे गाज्रि खामानिफोरखौ मावफ्लाङा नाजावजाथावै गनायजाथावै जिफोरखौ मावनायाव आंहा गावहानो खहा दङ गावहानो असान्थि दङ गावहा जोबस्रांलांनाय दङ बेबायदि खामानिफोरखौ आङो जे मावफ्लाङा आङो मा खालामनांगोन अब्ला बेबायदि खामानिफोरनिफ्राय गावखौ हमथानोबा मा खालामनांगोन इसोरनि बाथ्राजों गावनि गोसोखौ सुफुंनांगोन लेथ्रा गोसोआ इसोरनि गोथार बाथ्राफोरखौ जों जेब्ला आवथायनानै लागोन जोंनि गोसोखौ फोसाबनायनि खामानि इसोरनि बाथ्राया मावगोन फोरोंनाय बिमाफोर मा बुंदों खोनादों नोंनि फिसाज्लाया मोजां जानो हागोन नोंनि फिसाजोआ मोजां जानो हागोन इसोरजोंबो आरो मानसिजोंबो नाजावजाथाव जानो हागोन जेब्ला नोंनि फिसाज्लानि गोसोआव इसोरनि बाथ्राया थागोन इसोरनि बाथ्राजों परिपूर्ण जानानै थागोन फोरोंनोंलाय इसोरनि बाथ्रा फोरोंनाया सोरनि बिबान इसोरनि बाथ्राखौ फोरोंनाया सोरनि बिबान सोरनि दायित्व बेलाय सानडे स्कुल फोरोंगिरिफोरनि नामा सोरनि बाइबेला सोरनो होदों इसोरनि बाथ्रा फोरोंनायनि बिबानखौ सोरनो होदों बाइबेला जों नायनि दे हुदा बिजाबनि सरिदा आङो 6 आरो 7खौ फरायनो खोनासं दिनै आंनि नोंसोरनो होनाय बे हुकुमफोरखौ गावनि गोसोआव लाखिफायदो प्रथम खोथाया मा सेथि खोथाया मा बिमा बिफाफोरखौ बुंनो बेयाव आं नोंसोरनो होनाय बे मोजां बाथ्राफोरखौ मोजां हुकुमफोरखौ नोंसोरो गावनि गोसोआव लाखिफायदो नांगौ थारमाने सिगां जोंनियाव थाग्रोनांगोन आरो इसोरनि बाथ्राया बिनि नेक्स्ट स्टेपासो बिनि उननियासो मा बे आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो न'आव लामायाव जिरायनायाव उन्दुनायाव सिखांनायाव खामानि मावनायाव लागायबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायफ्लायदो माब्ला फोरोंनांगौनो बहा फोरोंनांगौनो नाय बे आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो न'आव लामायाव जिरायनायाव उन्दुनायाव सिखांनायाव खामानि मावनायाव लागाय जेब्लायबो इसेबां इम्पर्टेन्ट जेब्लायबो जेरावबो फोरोंनो नांगौ थारमाने इसोरनि बाथ्राखौ जानायाव थानायाव उन्दुनायाव जिरायनायाव बेरायनायाव न'आव लामायाव सिखारनायाव इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि बिबानखौ सोरनो होदों बिमा बिफानो होदों इसोरा होनाय इसोरनि बाथ्राखौ फोरोंनो होनाय जि दायित्व बे दायित्व बिमा बिफानि सानडे स्कुला बे मानसिया बानायनाय मानसिनि बेबस्था बेयो इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि बेबस्थायासो बिमा बिफा बेनिखायनो बुंनो नोंसोरनियाव थाग्रोथों नोंसोरनि गोसोआव थाग्रोथों जेब्ला बिमानियावनो इसोरनि बाथ्रा गोसोआव गैया जेब्ला बिफानावनो गोसोआव इसोरनि बाथ्रा गैया माखौ फोरोंगोन दालाय जोंहाथ' समस्याया बेसो जोंनो थिग नङा गथ'फोरखौ रायबाय थाना मा जानो गथ'फोरखौ सोंखारिबाय थाना मा जानो जों थिग दङ ने जों थिगब्ला माबोरै बिसोरलाय गाज्रि जालांगोन मा जोंनि कन्ट्रिबिउसन गैया गथ'फोर गाज्रि जानायाव गेदेरफोरनि कन्ट्रिबिउसन दंना गैया मा सानो गथ'फोरा जे गाज्रि जादों दिनै सेंग्रा सिख्लाफोरा जे गाज्रि जादों बेयाव गेदेरफोरनि गेदेर मानसिफोरनि बिहोमा दंना गैया आंबो सानो दङ सोर गथ'आ सिगारेट फानो नोंसोरनि गथ'फोरा सोर गथ'आ गान्जा फानो सोर फानो बेफोरखौ सोर गथ' मानसिया सादा थांखु फानो सोर फानो नोंसोरनिजों जोंनि उदालगुरिजोंबा आं नुयो सिगारेट फानग्राया गिदिर मानसि गान्जा फानग्राया गिदिर मानसि आं नुयो बे थांखु फानग्राया गिदिर मानसि अब्ला गथ'फोरा बेखौ सोरनि आखाइनिफ्राय मोनदों बे गाज्रि नस्थ' खालामनो हाग्रा जिनिसफोरखौ सोरनि आखाइनिफ्राय मोनदों गिदिर मानसिफोरनिफ्राय जायफोरा साननो हानाय जायफोरा बुजिनो हानाय बे गथ'आ बेखौ सोबोब्ला मा जायो
बे गथ'आ बेखौ जायोब्ला मा जायो? सोर गथ' मानसिखौ जौ दखान होनाय नुदों? सोर गथ' मानसिखौ जौ संनानै फाननाय नुदों? गिदिर मानसि नङा होनबा? जौ संना फानग्राफोरा गिदिर मानसि नङा होनबा? समाजखौ गुबुंले खालामनायाव, समाजखौ गाज्रि खालामनायाव जों गिदिर मानसिफोरनि बिहोमा दं। जोंनो थिग नङा। मानो इसिबां गाज्रि जालांखो, मानो इसिबां गाज्रि जालांखो होननानै जों बुंलायबाय थादों। फार्स्ट जों थिग नङा। बिफा जानानै जोङो आदर्श, मोजांनि आदर्श जानायनि बिबान जोंहा दं। इसोरा जोंनो होदोंमोन। बिमा जानानै नोंथाङा आदर्श सासे बिमा, आदर्श सासे हिनजाव जानो। हिनजावब्ला माबोरै जानांगौ, बिमाब्ला माबोरै जानांगौ, आदर्श जानानै फोरोंनायनि बिबान इसोरा नोंथांनो होदों। नोंथाङा थिग नङा। माबा फिसाजो थानानैबो गोसो थोलायबावो। बेलाय मा जानांगौ जाखोसै? बिजामादै मोनखांबाय, फिसाव दंसै, बेबो गुबुननि उनाव खारफाबावनो नागिरो। अब्लालाय मा मोजांनि आदर्श जादों? जोंनि बिहोमा दङ। समाजा गाज्रि जालांनायाव जों गिदिर मानसिफोरा इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानो रोङैनि बिहोमा दङ। जों मोजांब्ला, जों समाजखौ सानफ्रोमबो गोग्गो मोजां लाखिनो इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानानै जों उदाहरन जायोब्ला, जों एग्जाम्पल जायोब्ला, जों दैखुन्थि जायोब्ला, आं सानदों 100% जोङो हाया जानो हागौ। अब्लाबो जोङो हागोन। जों एसेब्लाबो हमथासिननो हागोन, एसेब्लाबो साबसिन जों खालामनो हागोन। बेफोरखौ नाजावजाथाव नङा, बेफोर गनायजाथाव नङा होननानै जों दिन्थिलाय। जों ख्रिस्टियानफोरा बेफोरखौ सोबनाया थिग नङा होननानै जों बिफाफोरा दिन्थिलाय। ख्रिस्टियानफोरा बेफोरखौ लोंनो मोना होननानै जों दिन्थिलाय। अब्लाना सानदों खामानि जागोन जोंनि गेजेराव। जों माब्लाबा मोजांनि उदाहरन जानांगौआव जों गाज्रिनि उदाहरन, गाज्रियाव नाजानाय। बेनिखायनो जों इसोरनि बाथ्रा, बै इसोरनि बाथ्राखौ जोंनि जिबन, जोंनि न'खर, जोंनि समाज सामलायनो होनाय इसोरनि बाथ्रा बायदि जायोब्ला, मोनथिगौना इंलेन्डफोरा बुहुत मानसि थाथावना, बुहुत मानसि थाथावना। बासावबो आंथ' फरेनारसो जायो नालाय, गुबुन हादरनि जायो। अब्लाबो बास गाखोनो नेदोंब्ला बिथांमोननि मानसिफोरा इसिबां गुरै बुंगोन, आफ्टार इउ, नोंनि उनाव। आंनि उनाव सोरबा गसं फैना गाबफैदोंब्ला, आंनि उनावसो फैदोंब्ला बिथाङा आंनि सिगाङाव गाखोग्रोनो माब्लाबो नागिरा। जोंनि इण्डियाआवहाय बोख्लायबावनानै थांनोबावगोन। आं मोननांगौ, गावखौल' सानग्रा, गावखौल' नागिरग्रा। ख्रिस्ट' गैयि समाजना, इसोरनि बाथ्राफोरनि फोरोंनाय, गुबुनखौ गावखौ बायदि साननाय फोरोंनायाथ' गैयाना, गुबुनखौबो गावखौ बायदि अननाय फोरोंनायाथ' गैयाना बे समाजाव, बे हादराव। बेनिखायनो बिसिनावबा बुंगोन आफ्टार इउ, नोंनि उनाव दे। लोगोसे जानो जिरायनाय समावबो बिसोरनाथ' जोंनि बायदि रानखानानै खुरखानानै होनाय नङा नालाय, लोगोसेसो दोन नालाय। गिदिर मानसिबा बुंगोन नोंनि उनाव। माब्लाबा बिदि बेबो नोंनि उनाव, बेबो नोंनि उनाव होनना बुंनानैनो रावबो लालाया जानानै थायो माब्लाबा। बयबो गावसोरनि जे पलाइटनेस, गुरै आखु, बे गुरै आखुखौ दिन्थिनो नागिरो। सासे गथ'आबो सोरखौबा एसे दुखु होयोब्ला सरि होननानै बुंनो रोङो। सासे उन्दै गथ'आबो नों माबा मोनसे बिनि थाखाय मोजां फिसा खामानि मावदोंब्लाबो थेंक इउ होननानै बुंनो रोङो। जोंनि समाजाव बेफोर गैया। नों जेसेबां खालाम, अग्रितज्ञ, आनग्रेटफुल, इसोर गैयि समाजाव बे जायो। बुंफेरदोंना नोंथाङा दाख्लै बर'दिनाव गोदान दख'ना बायना होबाय फिसाजोनो, थेंक इउ मामि होनना बुंबाय ना? बखिबावबायसो खोमा, गाना आङो बिसिबां दामिखौ गाना। आं बुंखादोंमोन सेप्तेम्बरनिफ्रायनो आंनो बर'दिनाव बिसिबांनिबासो गानगोन होननानै। अग्रितज्ञ, आनग्रेटफुल। फिसाजानो होबाय 5,000सोनि खरस दाख्लै बर'दिनाव। बुंबायना थेंक इउ बाबा, आंनि थाखाय बेखौ खालामनायनि थाखाय। बुंबायना बुङा? जों बेबायदि मोनसे आनग्रेटफुल, अग्रितज्ञ। इसोरा बेखौ मोजां मोनाथ'। इसोरा जायनि गोसोआव हामबाय होनाय गैया, जेसेबां मावब्लाबो हामबाय होनाय गैया, इजराइलफोरखौ बेखायनो दुखु मोननाय। मानो बालाबारियाव फुथारहैजोबो बिसोरखौ? अग्रितज्ञमोन। इसोरा जाहोदों, बखिबाय थागोन अब्लाबो। मोनजायाखै खालामबाय थागोन। इसोरा बिसोरनो दै जगायदोंमोन, अब्लाबो गोजोननाय गैया इसोरनि खामानियाव। बालाबारियाव फुथारग्लुंजोबबाय बिसोरखौ। 6 लाख हौवाफोर लाना थांदोंमोन इसोरनिफ्राय, 6 लाखनि 2ल' बासायदों। गासैबो फुथारजोब्बाय बिसोरखौ। अग्रितज्ञ, आनग्रेटफुल। बेयो माब्ला मबेयाव जायो बियो? जि समाजाव इसोरनि बाथ्रा गैया, आनसिभिलाइज्ड।
uncivilized. सोद्रोम नङि इसोरनि बाथ्रा गैया सोद्रोमथिखौ इसोरनि बाथ्राया लाबोयो समाजाव गोजोननाय रंजानाय जौगानायखौ इसोरनि बाथ्राया लाबोयो न'खराव बेनिखायनो बिमाफोर जोंनि गोसोआव थाग्रोनांगौनो इसोरनि बाथ्राया इसोरनि बाथ्रा सोलोंग्रा जानांगोन थांनानै ओरैनो सभा खालामबाय थाबा जेबो जानाय नङा मावहैनांगोन नङाबा बे माबानि जागोन दाख्लै रेभारेन्ड फहर बिथाङा मोनसे उदाहरन होनायमोन होबाय थायो बे उदाहरनखौ मोनसे माबा जानायनि प्रहिकन माने सेमिनार अमा फिसिनाय अमा माबोरै फिसिनांगौ बेनि प्रहिकन जाबाय माबोरै गुन्दै होनांगौ मा समाव माबोरै अमाखौ बिजि होनांगौ बे गासैखौ प्रहिकनाव फोरोंबाय 10 जन आइजोफोरा सेल्फ हेल्पनि आइजोफोरा थांबाय आरो सोलोंनो अमा फिसाबो हरखाबाय ट्रेनिंआवनो लोगो मासे अमा फिसा हरबाय आरो दा माखासेया बिनिनो 6 जना सानबायनो ओरैनानै बे अमा फिसिनायखौलाय जोंलाय बिसोरनिफ्राय मा सोलोंनो बेसेबा सिगांनिफ्रायनो अमा फिसिनानै जों न'खर खुंबोदों मा खोनासंनो बिसोरनिखौलाय होनना सानबायनो खिन्थु साब्रैया खोब गोसो होनानै खोनासंबाय आरो बेबायदिनो फैबाय अमाखौ लानानै बै जायफ्रा गोसो होनानै खोनासंनानै मा बै फोरोंनाय बायदि मावबाय अमाया 9 मासावनो गिदिर जाबाय जायफ्रा गोसो होनानै खोनासङाखिसै जों रोंखायो होननानै दुगि फायबाय लाना फैबाय बिसिनिया होननानै जाबाय थाबायनो आरो देरासिनो खर'ल' बोरैबा गिदिर जालांबाय थाबाय देरासिनो अमाया दा मालाय 9 मासनि उनाव बिस्रा फाननानै 18,000 मोनबायनो जायफोरा खोनासंनानै बैखौ प्रेक्टिस खालामना बिस्रा 18,000 मोनबायनो जायफोरा रोंखायो दुगिमोन बिसिनिया 5,000 फाननांबायनो अमाखौ फिथाइ बे जाबाय खोनासंनानैबो मानि फिथाइया बे जायो जेब्ला जोङो गोसोखौ गोरा खालामो जों रोंखायो जों हाखायो बेफोरखौ जों मिथिखायो बेफोरखौ होननानै जोङो दुगि खालामो अब्लाना फिथाइ थायनाय नङा बेनिखायनो नोंथांमोना सभा लादों सभानि गेजेरजों मोजां आयदा लादों बे आयदानि गेजेरजों फोरोंदों थां न'खराव लोगोसे बाइबेल फरायनायनि प्रेक्टिस खालामदों बिसोर ख्रिस्टियान न'खर जादों जेब्ला नोंनि हौवाया सानफ्रोमबो इसोरनि बाथ्रा खोनागोन बिनि साननायफोरा सोलायगोन नोंनि गथ'फोरा इसोरनि मोजां बाथ्राखौ सानफ्रोमबो खोनागोन गाज्रिखौथ' खोनासंनो नाङा हमैबो नाङा फोरोंग्राबो नाङा हाबखाबाय थायो गाज्रिया बिसोरनि खोमायाव सानफ्रोमबो मिनिट मोनफ्रोमबो गाज्रिखौनो नुखाबाय थायो गाज्रिखौनो खोनाबाय थायो अब्ला बेबायदि समाव जुदि मोजां फोरोंनायनि दसे सम गैयाबा मा जालांगोन जोंनि समाजा गाज्रिखौथ' नुनो जेरावबो थांनाङा गाज्रिखौ सोलोंनो फैसाबो गारनाङा खोनाबायनि थाखाय मिथिबायनि थाखाय नुखाबायनि थाखाय बेनिखायनो मोजांखौ फोरोंनायनि जत्न जोंहा थायाब्ला मा जालांगोन बे गथ'फोरा ओमफ्राय थांनानै न'खराव जागायजेननायाव एसे बोरैबा मोनगोन सुखुवा मोनगोन खामफेरा नालाय खिन्थु लासैनो बियो जालांगोन आरो मोजांनि थाखाय प्रहिकनाव फैनानै सभा सेमिनाराव फैनानै माबा मोनसे आरो मावहैजेनाब्लालाय मारै सोलायनाया फैगोन ओंखायनो थां लोगोसे बाइबेल फराय फिसाफोरखौ दसे सम लानानै फराय माब्लाबा फिसाफोरखौनो फरायनो थोन फरायनायजों नुनायजों खोनानायजों बे बाथ्राफोरा बिसोरनि गोसोआव थागोन दानियेला लोंनो हायाखैमोननो दानियेला जानो हायाखैमोननो मानो मिथिगौ बै बिमा बिफाजों थानाय समाव दानियेलनो इसोरनि बाथ्रा फोरोंदोंमोन दा बिमा बिफा गैला गावनि समाजनि गेदेर गोलाव रावबो गैला बेसेबांबा गोजान हादराव खानानै लांजाबाय अब्लाबो बेबायदि जायगायावबो गोग्गो जिउ खुंहैनो हादोंमोन मानि थाखाय बै जत्न न'खराव थानाय समाव नोंनि गथ'आ नोंजों थाबाय थाया नङा जोंनि फिसाफोरा जोंजों थाबाय थाया नङा जोंजों जे समाव दङ बे समावनो बिथांमोनखौ बैबायदि संसाराव लेथ्रा बे संसाराव थांनानै थाहैनो जों प्रिपेयार खालामनांगोन गाबोन बिथांमोना नोंनि गोजान जाबाबो जाया गाज्रि बेखौ मावनाय नङा गाबोन नोंनिफ्राय गोजान जाब्लाबो बिथांमोना जिया नाजावजाथावना नङा गनायजाथावना नङा बेफोरखौसो मावहैलाबाया मानो गोबां गथ'फोरा फरायनो थांनानै न'आवनो सो जानानै फैफिनो बै थासारियाव थांना थाहैनो रोङैखाय बै समाजाव बै कालसाराव बिथांमोना थांना थाहैनो रोङाखिसै बेनिखाय जायो इसोरनि बाथ्रायासो जोंखौ लेथ्रा संसाराव गाज्रि संसाराव माबोरै गोग्गो जिउ खुंनांगौ बिनि बोलो आरो बिनि गियानखौ जोंनो होयो बेनिखायनो इसोरनि बाथ्राखौ फोरोंनो जत्न ला न'खराव गिर्जाफोराव समाजफोराव जोङो जोथोन लानाया जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट बेसो जोंनो सोलायनाय गोसो सोलायनाय जिबन इसोरनि बाथ्रायासो जोंनो होनो हायो गोबां दङ जायफोरा इसोरनि बाथ्राजों सोलायबाय एसेबां मोजां बाथ्राफोर लिरनाय दङ बेयावहाय
बे बाथ्राफ्रा जोंनि गोसोफोराव थायोब्ला जों मा गोदान मानसि जाया, जों मा मोजां मानसि जानो हाया। बेनिखायनो खावलायदों बिमा बिफाफोर लोगोसे साफ्रोम नोंथांमोनखौ इसोरनि बाथ्राखौ फरायनो जोङो जोथोन लानि, जों इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो जों जोथोन लानि, अब्लाना जों सोलायनो हागोन। जोंनि गाज्रि गोसोखौ सोलायनो नांगोन। सोलायाब्ला समस्या दङ। आं बिसार खालामगोन, जेब्ला आं बिसार खालामगोन रावबो हमथानो हानाय नङा। खाबु होदों सोलाय, इसोरनि बाथ्राया बे जोंनि आयदाया बे खाबु होदों इसोरा अननानै वार्निं होदों। नोंसोरो बेबायदि सोलिबाय थागोन ना, सोलिबाय था, खिन्थु बिसार दङ। आरो जेब्ला आं बिसार खालामगोन नोंसोरखौ खामग्लिगोन आंनि जे रागा, बे रागानिफ्राय रावबो हमथानो पृथिबीनिफ्राय गसंनो हानाय नङा। बेनिखायनो दिनैसो इसोरनि बे बिसारनिफ्राय, इसोरनि बे रागानिफ्राय, इसोरनि बे साजानिफ्राय खारग'नोब्ला दिनै गावखौ थि खालाम इसोरनि सिगाङाव। जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों, इसोरनि बाथ्राखौ मानिनायनि गेजेरजों गावखौ थि खालाम। इसोरनि बाथ्राया जोंखौ आशीर्बाद खालामथों। हामबायसै।